हाबा खेराइजोंनो समाज खुङो बैसागु दमासि फोरबो फालियो जों हाबा खेराइजोंनो समाज खुङो गोबां जोहोलाव जोहोलावजोफोरा गावनि आगोमा जिउखौ बावनानै 20 फेब्रुवारि 1993 मायथाइयाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल BSC गोरोबथा जाबाय नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखिसै गिलु बालु हाथियारनि दावहासो नांफिनबाय हानजा हानजा जोहोलाव जोहोलावजो हारिनि मोन्थाइखौ जाफुंसारहोनो नङाब्ला खोमसिसो हारिया जोंनि जानजि खाफ्रा गोजोनि ओंखारबोदो हानजा हानजा जोहोलाव जोहोलावजो हारिनि मोन्थाइखौ जाफुंसारहोनो नङाब्ला बिटिआर गोरोबथा जाबावबाय जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोन्थाया लेखा बिलाइयाव थाबाय नै महामाया हाजो नोंबोथ' नुदोंमोन ना बर'नि सोमावसारनायखौ नै हरखारि दैसा नोंबो साखि दंमोन ना कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि सुखु दुखुनि फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 20सी मुगानि बर' फिसाफोरनो नोंसोर खौसे जा बर'फोर खौसे जा दाबो सम दंबावो मानोना जोंनि सोमावसारनायनि मोन्थाया दाबोनो जोबनानै थाङाखै गावजों गाव राजखान्थिनि एना एनिखौ ज्राब गारदों गुबुना हनै जोंखौ खैसासो साफिनबावबाय
बड'फानि सिमाङा सिमाङैनो थालांगोन फै जों बयबो खौसे जानो खौसे जादो बयबो खौसे जादो खौसेयानो जोंनि देरहासार फुंखा खौसे जादो बयबो खौसे जादो खौसेयानो जोंनि देरहासार फुंखा गावस्रानाया जेंनानि सिबि दिन्थिखा मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया गावस्रानाया जेंनानि सिबि दिन्थिखा मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया